आंखौ आयु बिसोर साब्रै मानसिजों बुजानांगौबा माथो आङो आयु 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 खांख्राइखौ दाबुयै जाबै थबसियाव बाथोन देग्लिनाय बायदि बेबायदि गेब्लेजोबखागोन आङो आयु आयु सोरबा सेबावगोन फैगासिनोसोदां सफैथारबायदां लामाफोराव सोरबा सिनाय मोनै बांगाल हौवाफोरबाबो फैब्ला हामथारसैहाय बाइक लानानै आं गाखोलांफाथारखासिगौमोन सफैथारबाय नामाहाय दिनैलाय मानोथो लामायाव गारि गंसेबो फैया आयु खिथु उनावब्लाबो बासथाबनानै थांफाथारगौमोन आं साखायाव बासथाबनानैब्लाबो थांफाथारगौमोनहाय आङो रैखाल' मोनथोंसै सोरांस्रि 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 मा जादों दासो खिबाव खि लाना खारनांदों बासायगोनदां नोंखौ ओइ सोरांस्रि आंखौ बासायदो नों आंनि बिजावजालि ना नोंथ' जोबोद गियानि सोरांस्रि नोंथ' जोबोद अनसुलि नोंथ' आंखौ माब्लाबाबो आद्रि जानायखौ लुबैया नंगौना सोरांस्रि आंखौ बासायदो सोरांस्रि आंखौ बासायदो बासायनो नोंहा मा जादों आरो आं नोंखौ मानो बासायनो नों सोरमोनलाय आंथ' नोंखौ माब्लाबाबो नुफेराखै माब्लाबाबो रायलायनो मोनफेराखै माब्लाबाबो नोंजों आङो माथो होज्लायनो मोनफेराखै सरि नों सोर जाखो नोंबा मा दुस्थु खामानि मावनानै होसोजांदों आं नोंखौ बासायगोन उनाव आंहासो दायाग्राव जाया बे नङा मानो बिदि बुंदों नोङो ओइ नों आंनि बिजावजालि नङा नामा नों सोरांस्रि नङा नामा आं जोमै नों आंखौ सिनाय जाफादोंना ओइ सोरांस्रि आंखौ होसोगासिनोहाय आं मैया खावनाय बुस्थुफोरखौ लानानै एसे दुगि दिन्थिदोंमोन आं नोंनि सिगाङाव सरिसैहाय सोरांस्रि सरि बिसोरखौ आंखौ बुनो दाहोसैना आंखौ बहाबा सिखोमादो खैफोदनि समावल' नांगौ आंखौ सोरांस्रि आयु बारा सफैथारबायदांहाय औ आफा नोंखौ लोगो मोनबाय हामथारबाय आफा आंखौ बासायदो आफा आंखौ बासायनोथ' आं हायो मानोना आं नोंनि बिहाव आंहा नोंखौ बासायनो मोन्थायबो दङ नाथाय मा खालामनो नोंनि थाखाय आंहा बे गामियाव मान सनमान जोबजोब्बाय बिदि नङा आफा मानो बिदि नायखांनानै थांखो मानो जेबो बुंदिया नों आंखौ बासायनो हायाथाय हाया अट' गंसेथ' लिंनानै होना आं बबेबा गोजान जायगायाव खारथारनोसैमोन अट'थ' गंसे हमनानै होमोन ना आफा औ बेलाय मावजि बुन्दियासो दं माथो बागुरुम मोसानि फै लोगोफोर बागुरुम मोसानि ओइ आगै फेथें खोनासंना आंखौ हेल्प खालामना बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा ओइ फेथें अननाय होब्लासो अननाय मोनोनो नोंनो अननाय नांगौब्ला आंनो अननाय हो नोंबो सानसे आंनिफ्राय अननाय मोनफिनगोन मा डिस्टार्बलै आं हाबा मोसानो रिहार्सेल खालामगासिनो हरदो आयु रावबो सासेबो नायफिनला आयै आं नोंनि माब्लाबाबो आथिं हमनो गोनां आं सानाखैमोन आयै नाथाय दिनै आं सानबाय नोंनि आथिं हमनायानो आंहा थैनायनिफ्राय रैखाथि दङ होननानै होरो डिस्टार्ब दाखालाम सोर मानसि मा जायो मा थायो बिखारिफोरबायदि माबा नागिरद्राबायो आथिं हमनानै आंहा बिहामजो गोदान नाहैनो नागिरदों होरो लामाफ्रा होरो आयै सोरबा सोरबागोन र' आयै आंबो थांफानि नोंजों आया मा बुंदों बिहामजो सोरनि बिहामजो नाहैबाव नागिरदों आयालाय आया सोर फिसाला दंबावखाय फिसालायानो सानैल'खासो माथो मा बुंनानै थांखो आया मा बुंनानै थांखो बिहामजो नागिरहैदों बिहामजो सोंहैनो नागिरदों आयु सोरनोथो बिहामजो लायबावनो नागिरखो ना अलंबारनोसो सोरबा हिन्जाव नागिरहैबावबाय आयु आं जाहोनो हानाय नङा बिदि आं हानाय नङा आं थांफाथारगोन खिथु उन आं थांफाथारगोन नायनि आं थासान्दि अलंबारनो माबायदि हिन्जाव होफैबावो फै खारबोदो हरै मानसिया नुहरदों आङो लामायाव दङ हरै फैदो जल्दि सफैबाय आयु सफैथारबायसो लामाया मोननै जाबाय आंहा दालाय आं बबे लामाथिं थांनो ना खारनो थैनायनिफ्राय बासायनो ना आङो अलंबारखौ बासायनो आइनि खिथु उनाव थांफैयाब्ला अलंबारनो बेलेग हिन्जाव होफैसिगोन अलंबारखौ मोननाय नङा आङो आरो खाराबाबो बिसोरजों दामजागोन आं अबे मोनसेथिं खारनो
लोगोफोर खारनो हाया लासै लासैसो फैबाय माबा बुनो नागिरनायानो ओइ आं होसोग्रोथारगोन आं हमनानै दोनथारगोन बेखौ खारबोदो गोख्रै एसां हायथु नोंसोरो खारनो हाया बेनिखायनो आं बायदि लावगिगि जानांगौहाय नै खारनायबो आखा फाखाथार आंजों रावबो हाया नोंसोरनि आगानब्रै आगानबा आंनि खनसेयावनो जायो थौ मेंगुजोबलायबाय बाबो मोना बे साखन्द्रिखौ साला ओइ लावगि नों जोगोन ना सोबागोनहाय हो आं हले खनबा सोबागोनहाय खनबा आं 10 बार जोगोन बेखौ 10 बार जोगोन आंखौ थगायदों बे साला बिमाजों समानखौनो थगायदों बे आंखौ 10 बार जोगोन आं बेखौ ओइ दाउखा बिमा आं हले बेखौ हमनानै मोनबाना बेखौ दै गुदुंजों सोमब्रगोनहाय आङो दै गुदुंआव सोमब्रगोन खनबाल' सोबानाया जानाय नङाहाय आथिं थोंसेबो सिफायगोन आं थाबायनो हायैनि जायगायावनो खिनाय हासुनाय जानानै थाथों बियो साखन्द्रिया साला ओइ दाउखा बिमा आं रागाया खैरोम दैरोम मोनबायहाय दलद बुजानायबा आङो फंसेल' सोबानानै दोनगौमोन एसां खारदों बियो एसां मेंबाय आङो बेखौ होसो रागाया बारासो जाबायहाय आंहा नोंहाल' दा आंहा रागा जोङाखै आं हले बिनि मेगन थेगन एख्ल'ना होजोबनो लुबैबायहाय आं मेगनबो एख्ल'गोनहाय बिनि मेगनबो एख्ल'गोन ओइ दाउखा बिमा नैहाय दाउखा बिमा बेफोरबायदि गामियाव साफा सानै हिन्जाव थायोब्लानो सासेनि थाखायनो गासै गामिनि हिन्जावफ्रानो बदना मोनफाजोबोहाय बेनिखायनो बे हिन्जावखौ दिनैनो फोजोबस्रांबालाय माथो जागोन बाल माखौ फोजोबस्रांनायनि खोथा बुंदों नै फाग्लिनि जों जोमैखौ होसाखै होमबा बेखौ फोजोबस्रांनो माने खिनसेनो गोदोनियाव स्लेट हासिनोसैब्रा साखुजों बेनि थाखायनो साफा सानै मानसिफोरा बदना मोनफाजोब्बायहाय नै बे लावगिजों माथो दाबो फुवा मोनाखै मिथिया नोंसोरो देलाय दे बुंलाय मा जाखोमानानै दङ नोंसोरहा मानोथो फुवा मोनमाराखै नोंसोरो आं सोंनोसो सानबाय थाखायोमोन देलाय बुं नै बे लावगिखौ आंखौ ना जों सानैखौथ' बिराद लोगो होननानै मिथिखायो दा ओमफ्राय सासे अफिसार ओमफ्राय सासे इन्जिनियारिं मावनायनो आरोना न'खर गंसेनिनो बिदा बिफं जों सानैखौ नायफैनो गोनांमोन दा ओमफ्राय ने गैला केन्सेल जाबाय माबायदि जाखो जेब्ला जोंखौ सोंनो जोंनि न'आव फैनो नागिरदोंमोन बिसोर मानसिफोरा लामा सिनिया नालाय ओमफ्राय ने बै जों गामिनि हालादला गामिया बे गामिनि सासे बोरायखौ लोगो मोनबायनो दा ओमफ्राय सोंबायनो आरो जोंनि गामिया बबे होननानै ओमफ्राय ने मानो नांगौ होनना सोंफिननायाव बुंबायनो आरो जों हिन्जाव नायहैनो नागिरदों होननानै ओमफ्राय बे मानसिया मा बुंखोनो मिथिगौ आयु दाथां बिसोरनि गामिया ओरैबायदि मैला ओरैबायदि गेसाव मोनामखायो ना गोरान मोनामनाय बायदि गेसाव मोनामजोबखायो फुख्रिफोराव ना थैना थाब्ला जेरै दैया खारो बेबायदि खारनाय गोजा बिसोरनि गामिनि हिन्जावफोरा बेबायदि बुंबायनो हा होमबाथ' जोंहाबो रेकर्ड थांफाबाय नङा माथो बे जोंनि थाखायनो थांफाबाय दा बे मानसिया बुंनायनो बिसोरनि गामिनि मानसिफोरा मोसौ सिखाव दाउ सिखाव अमा सिखाव जाबायलि गोजा बेरे फुंजानि दाउ गिसिबानो सोरनि न'आव मा मोनजागोन सोरनाव मा दङ मा गैया बेखौल' नागिरो रावबो सासेबो मोजां नङा बिसोरनि गामिनि हिन्जावफोरखौ दालांथारना बुंबायनो सेस गैला जोंहा हुवा मोननो गोनाङानो रानथाबना दङ दाबोसिम आयै बिदिसो जों गामिया गाज्रि नाम मोननानै दङ नङा माथो दालाय खनसे जोमाया मोसौ खावाखैमोन अल रेकर्ड जायाखै दालाय बेनि थाखायनो जोंहाबो सेस गामिनि हिन्जावफोरा बदनाम थांफाबाय दा बेनिखायनो बेखौ दिनैहाय एकदम खनसेनो होखानांगौ ओइ आं हले रागाया बारा जाबायहाय बेनि सायाव आयु बेनि थाखायनो नों आं जों गासै गामिनि मानसिफोरा ना गोरान बायदि गेसाव मोनामो होननानै बुंजाबाय जोङो हिन्जावफोरा आयै आं रागाया हाला माने जोंखौ गेसाव बुस्थुजों रुजुबाय थौ जलि थौ जोंहा बेयाव रायलायबाय थानानै गैला खारग'लायलांबायसो बे थौ जलि थौ आयु हैलाय हनै बेनो नङा बे आंनि फिसाजोआ सोरजोंथो मा खालामनो गोसो जालायखो बेलाय आयै जारि जुखुनि बायदि खारदलाबायगासिनो आंनि फिसाया नङा माथो नंगौ दा बिदिनो खारबोगासिनो हा बे उनावलाय माथो हनै सोरबा होसोबोगासिनोबो आयै आंनि फिसाया मा जाखो मानो बिदि जायजोंनो मोनजोंनो बुनो होसोजालाबायनाय जाखो हे गसाय मा जाखो आंनि फिसाया थिगखौनो बुंदों नोंनो सिखावखामोनखा बेनिखायनो आंबो दिनै सिखाव जाबाय आङो मोजां जानो सानबाबो जाख'नो हाला होननानै बुंदोंमोन बेसोरा फिसाया आरो दिनैबा सोरनि मा खावनानै फैलायखो सोरजों मा होसोजालायखो आयौ सफैबाय आयौ आइ जोमै फिसा बबेयाव थांना थाहैया नोङो बेसां खाराव माराव नागिरगासिनो नोंनि नोम्माया आउ दाबु ओइ मा जादों नोंखौ सोर बुनो नागिरदों आं नोंखौ मानो बुनो आइ आं नोंनि बिमासो नों आंनि बिमा माने नों आंनि आइ फिसा नों आंखौ सिनायाखै नामा आयै
फिसाया जायजोंनो मोनजोंनो बुनो होसो जादलाबायनानै गावनि बिमाखौबो सिनायसो जालायलांबाय फिसाया आयै सना ओइ जोमै आइ आयै आंखौ बासाय आंखौ बासाय जों गामिनि हिन्जावफोरा आंखौ गासिबो बुनो होसोदों सिखाव हनै आयै आंखौ बुनो होसोदों हमथा आयै हनै र' फिसाफोर र' बिदि नङा र' जों मिथिया जेबो नों बेखौ जोंनि आखायाव हगारबा हगार नङाबा फिसाजोनि दायाव बिमायाबो दानफा जागोन आयै आं हले मिथिखाया आयै नोंथ' आंखौ बासायखाथारनांगोन आं हले बुजानो हाखाया आयै माथो दाय मावनानै लायो नोंलाय फिसा माथो दाय मावनानै लायो हाबाब गाबनो सोंखानाय लांबाय आङो मा दाय मावनानै लायो आयौ सानजोंनो मोजां बुनो होसो जालाबायनाय फाग्लि जासिगोन नामा नोङो फाग्लि बहाथो बिलाय बोरमा फान्थिया आयौ सासे फैबावबायसो हनै माथो लारि फैगासिनो मानसि सोर सासेखौ हमथानो आंलाय मा दाय मावना लाया नोङो मा दाय मावनानै लाया आं जेबो मिथिया आयै आं मा मावदोंमोनथाय आं बावबाय आयै आंखौ थगायदो एसेबां बुरजा मानसिखौ नों बुबाथाय हमथानो हानाय नङा बेनिखायनो थगायदो माबा मोनसे बावनाय बेमार दंना थगायजायो ओइ जारौ आंथ' फंबा सोबागोन ओमफ्राय बेनि आथिं थोंसे सिफायनानै होगोन नोंलाय माथो खालामगोन आं बेनि खानायखौ बुखुजोबगोन हिन्जाव नङा बियो हिन्जाव नङा हुवासो जानो समायदों बियो हुवा बेनिखायनो बेखौ हिन्जाव महराव दोनला आङो बेखौ हुवा खालामसै दिनै बिनि खानायखौ बुखुजोबनानै लासिंसिं जाबाय हिन्जावफोरनि सनमान थांजोब्बाय ओइ जारौ ओमफ्राय आं मोनसे खालामबावनो लुबैदों बेखौ फंबा सोबागोन आथिं थोंसे सिफायगोन आं बेयाव गोजोननाय नङा आं मोनसे खालामबावनो लुबैदों नों खानायखौ बुखुगोन दा नों खानायखौ बुखुजोबग्रोदो बिनि उनाव बिनि गोदोनाखौ ओइ दाउफोरबायदि गोद्रा मस्रायनो आङो क्रेक होलायनाय बिनि हाराखौ सिफायजोबनि आङो मस्रायनो मोखांखौ खिथुथिं खर'खौ सिगांथिं खालामना दोननि आं बेखौ हमना मोनबाय बे सिखावखौ बाजारिखौ बे हुवा दामब्रिखौ हमना मोनबाय ना आयै फिसा लाजिनाय मोनबाय मा होनो नोंखौ हुवा दामब्रि बाजारि सिखाव आयौ मा बुंजायो नोंलाय मानो बिदि गाबनाङालै जाम्बि गोरा स्ट्रंथा नों थगायगोनसो दा बेमार दं होननानै गाबनाङालै जाम्बि गाबनाङा दे एसे स्ट्रंथा नै बिमाबो दङ बिमाखौबो दामफानोसै नामा हामाहाय मा बिमायाथ' जेबो दाय मावाखैना फिसायासो मावदों फिसा मावनायावलाय बोरै बिमाखौ दामफानांगौ जाखो हामा बिदिया आयेनाव गैया बिमायाथ' बुनो होनाय नंलाहाय अब्ला मा खालामगोन होआ होनबा जायो बे दायनिगिरियालाय साजाखौ लाखानांगोन दा मोननो गोनां मोन्थाय दंखायो सोरबा हमथायोबालाय आरो बे उनाव थांफागोन बांद्राय अख्रा खालामबाय थाबालाय आयौ बाजारि एफा खालामनो हायो नोङो हा गरा फाख्रि आयौ नेवलायाबो बिदि खारादां नेवलायनिख्रुइबो बाब्बा नेवलाय माथो नोंलाय बिमाबो दङ बिमा नेवलाय बिमा मा जानानै जोनोम होआहाय नों फिसाजोखौ आयौ नै खोनासंलाय नोंसोरो आंनि सोरबा बैसोआव उन्दैबो जानो हागौ गिदिरबो जानो हागौ सोरबा आंजों समानबो जानो हागौ दे खोनासं आंनि फिसाजोआ मा दाय मावनानै बुनो होसोजादों नोंसोरजों बेखौथ' आं मिथिला नाथाय आंनि फंसे खोथाखौल' नोंसोरो खोनासंदो आं बिनि बिमा आंनि बे जोमै फिसाहा मोनसे बेमार दङ नोंसोर मिथियोना मिथिया अबेसे बियो लाजिनानै खोन्थानानैबो लायाखैदां मा बेमार खिज्रेदनाय बेमार खोन्थाना लालायलायनाय मा बेमार खर' हासुयो बेनिखायनो लाजिदों नङा बेनाव खुजालि बेमार दं खुजालि जेबो बेमार गैया बिनियाव खुजालि बेमारबो गैया खर' हासुग्रा बेमारबो गैया जेबो गैया खिज्रेदनाय बेमारबो गैया मोनसेल' बेमार दं बेखौ आं मोजां मिथिगौ बिनि बे बेमारानो जाबाय गामिनि हुवाफोरखौ बमब्रायना लाजोबनायल' नोंसोर बुंनायफोरबायदि मोनसेबो नङा बिनानावमोन लोगो आब'मोन बिहा बावगारनाय बेमार दङ बावगारनाय सोरनावबा माबा मोनसे मोजां बुस्थु नुबानो बे आंनि गोदोनि गेलेग्रामोन होननानै सानफ्लाङो ओमफ्राय लानानै फैयो बियो बिदिनो बेखौनो मानसिफ्रा खावदों साननानै बुद्राबायो बेखौ बेसेरा अना खाना गथ'खौ आंनि आरो बांद्राय मानसिफोरजों सिगि जाबाथाय माबा थोर खमफिनानै गोलैहाबनाय थानाय बेमारबो जायो बेहा नै जामारबाय आंनि फिसाजोआ जामारबाय मिरगि बेमार बायदि जाखाङो बियो बांद्राय मानसिफोरजों सिगिजाबा फापिफोर लांसुनियाफोर नोंसोरो माबायदि मानसि माबायदि हिन्जाव नोंसोरो सासे हिन्जाव मानसिनि बेमारफोरखौ बुजिनो रोङै मिथिनो रोङै जों जेबो मिथिया जेखि बेमारानो थाया मानो आंनि रागाखौ आं फोजोबनो मोनथारनांगौ आंबो मिथिया आं बेखौ बेमारिब्लाबो आं नागारनायाव गैयाहाय फंसेबाबो सोबानो मोनथारनांगौ आं मानिया
दायो एसे अनखांनाय मोनदोंमोन आं मालाबा बेसेरा गथ'आ आंजोंबो लोगो जाबाय बायोमोन अब्लाबो माथो खालामनो ना लोगोफोर मा होनो लावगि अननाङाहाय अननाङा दाय मावनायफोराव अननाङा बेनोथ' जाबाय अननाङा होननायानो बेसां गोथां थगायनानै बुस्थु खावनानै लाबोदो बे जोंनि बेमार नङा बियो बेमार एसेबां गोबाव जाबाय हाबा जानाया बुरैलायलांसिगोन गथ' गथाय मोननायबा बिबै जालायलांसिगौमोन खोनाफेराखै दिनैसो बहाबा बावनाय बेमार खादों बिनि रायजोफ्रानो मानिलाबा आंबो मानिलाहाय आंथ' बिनि खानायखौ बुखुजोबनो गोनांमोनहाय दे दिनै सानसेखौ अनदो आंनि फिसाखौ अनदो अननाया अनगोन नाथाय मोनसे खोथायाव गाबोन मिटिं जागोन मिटिं बे जोमैनि नखरनि मानसिफोरखौ गासैखौबो लाजोबगोन आरो नोंबो थानांगोन जोमैबो थानांगोन आरो जों गासैबो थागोन बे जोमैनि नखरनि मानसिफोरा गासैबो बुंनो रोंनांगोन जे औ नंमारगौ जोमैहा बावनाय बेमार दङ अब्लासो जोङो मानिगोन जेब्लासिम नखरनि मानसिया बे खोथाखौ बुंनो हाया जों नागारा गाबोनबा हले ओइ जोमै मा जाबावगोन आं हले नोंखौ बासायनो हालादां दे लोगोफोर नेनानै थादो गाबोननि मिटिंखौ मा जागोन दे लोगोफोर आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरदो आसा